Bidang लोगोफोर फुजानि बिबार खागासिनो आरोना नै धुतुरा बिबार ना मा होनो इखो खागासिनो लोगोफोर अननानै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनब्ला जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना दिनै शिब फुजानि न'आव खुलुमखांनानै दा खुलुमनो थांनोसै बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामना बे भिडिअखौ लानाय जादों अननानै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनब्ला जोबजासे नायलांगोन आसा खालामबाय बिदिब्ला भिडिअनि गेजेरजों जों थुफादो थुलिया नै दा जों थांगासिनो आरोना दिस्टार्ब होनानै भिडिअ बानायनो disturb gitu gitu kan ngoko. Sangkran itu nulis lah. Hagen deh. Kai. Ini hobi deh. Ini saya kena. Ini lihat aja. Mana sih aku siapa ya nih? Mabiri na manji. Oi Sania. Jar go to lead na. Club ni manji per aja mata. Manji per uciu no mau sur no pakai. Saya sih orang. Video selanjutnya.